हेल' लोगोफोर गुड इभिनिं नै आंहा साहा फुदुंसैलाय ओइ बाबा जाखांबाय लोंखांबाय खस्थ' खालामनानै मोनाबिलिनि साहा फुदुंना आंहा लोगोफोर साहा लोंनोसैलाय बेलासिनि साहा सोर सोर अनलाइन दं लाइक खालाम दैया एसे दुंबुरबुरमोन ओमफ्रायो गुसु जाबाय गुसु जानायखाय रावबो अनलाइन गैया हेल' लाइक खालाम गोदान नायदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांलाय लोगोफोर आंहा साहा फुदुंदों नै बेलासिनि साहा नोंनि अरखौ गिदिर होबाय आं साहाखौ लाइट दान लाइक खालाम लोगोफोर सासेल' नायगासिनो दं सिलरासो दा सिलर नङाना लायखांनोथ' आरो आं बाजार हैबानो निरामिस फैसे गाबोनबो निरामिस बावैसो गाबोन रबिबार हेल'
आं मैया फ्राय एवनायाबो गेसावमोन माखासे साहा फुदुंगासिनो आं लोगोफोर दै गुदुं बानायदों साहा बानायदों लाइक खालाम लोगोफोर फ्राया गोथाव जायो ओमफ्रायो गेसाव मोनबोबाथाय जारला साहा बानायदों आंहा लोगोफोर साहा फुदुंदों आंथ' मैगं होगासिनो आबो दहायनि फिथाइ दंबावोमोन ने दङ नै थाइनै दङ नै जोंहा दहाय फिथा बानायदोंमोन फिथा जोसानि फिथा हेल' रावबो अनलाइन गैया सोरखौ माबादों दाउ नायनो दाउआ फैदों फैयाखै साया जाबाय लोगोफोर लाइक दान लाइक खालामना होलांदो ओंख्रि जाग्रा दाउ साया दुंबाय आंना लोगोफोर नै लोंसै जोंहा जा मोजां जादों गाइखेर खामहोदोंहां थावाखै ने एसे गोदौ बावनांगौ मोनलोंदों ने
सा लोंसै लोगोफोरजों सान्दुं गोसा खोनासंबाय माबा मालाय खुगुनि आरि जाहोखालायबाय खावसेयाव दोनो ब्रेकफास्ट जानोसो लिंदोंमोन जाला दासो सोलोंनो गथ'फोर ए ना आब' माबा सा लोंसै जोंहा लोगोफोर माथो बुरुब गानायसो नै ओइ नै नानिना नोंनाव लोंथ'नाङा होननाय आयं आं हानाव गोननो आं हानाव गोननो मा मेथाइलाय नै जोंहा बेलासिनि साजों मोनबेसे लाबोदों मोनब्रै मेथाइ लाखिनाय बेटारि मेथाइ लामायाव फानफैना जोंथिं बेखौनो लाखिदों लोगोसे नानि नै खोजा मा मा एफा गिसिस बिलाय मोजांब्रा बे नानिनि नङा दे नै बेसो नानिनिया क्रिम होनाय बेनि नानिना बांद्रायगोन खोमालै साया आंनियाबो नांगौबा औ नों सिला बेरायनायखौ मेगन नांबा Bye bye.